क'क्राझारनि गागि नोगोरारिफोरजों लोगो हमदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। दिनै क'क्राझारनि गोबांथार गागि नोगोरारिफोरखौ क'क्राझारनि सार्किट हाउसआव हांख्रायनानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया क'क्राझारनि बायदि बायदि बिथिंनि थासारिनि सायाव गुवारै सावरायलायो। गुबुन गुबुन आयदाफोरनि सायाव सावरायनायजों लोगोसे दासान्दि क'क्राझार आरएनबि सिभिल देहा फाहामसालिखौ लानानै सोलिबाय थानाय बेले-बेजे थासारिनि सायाव सावरायलायो। गागि नोगोरारिफोरनिफ्राय क'क्राझारनि सोलिफु थासारिखौ मिन्थिनानै लायो बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। मानि थाखाय आरो मा आयदाखौ लानानै दिनै गागि नोगोरारिफोरजों सावरायनाय जादों, बेनि बागै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया मा फोरमायखो खोनासंदो। दिनै क'क्राझाराव आङो गागि नोगोरारि एबा सिनियर सिटिजेन लोगोसे जि लिडिं पार्सनेलिटिस दैदेनगिरि सुबुंफोर बिथांमोनखौ जयैनो साहा लोंलायनो जालायनो हांख्रायदोंमोन। बे लेखायै बयबो दिनै नुजाफैदों। क'क्राझारनि जोंहा सिनियर जोंनि दैदेनगिरि आरो आगुनि मन्त्रि मानगेदेर प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो नुजाफैदों। आं जोबोद गाहाम मोनदों। थजेन्द्र नार्जारी आगुनि एमएलए आबो नुजाफैदों। बाखि जोंनि मानगेदेर एमएलए हिरन बसुमतारीजों लोगोसे जोंनि इउएन गासिबो नुजाफैदों आरो रेवा नार्जारी बिथांमोनबो विल्सन हाजदा बिथांमोनाबो नुजाफैदों। डिसिआ दंफायो बेवहाय अर्गेनाइज खालामनायाव। गतिके गुबैयै थांखि बेबायदि जेबो गैया। आङो स्पिकार हिसाबै जायखिजाया जिल्लायाव थाङोब्ला डिसिनि दारै नोगोरारिफोरजों बिदिनो साहा लोंलायनानै मालायनानै बिथांमोननि जिथु अभिगथा बायदिसिना जिउनि मोन्दांथि जिउनि खामानि मावनायनि एक्सपिरियेन्स बेफोरखौ जोङो शेयार खालामलायो। बेनिफ्राय जों गोबां बाथ्रा मोनथिनो मोनो आरो बिसोरनि लुबैनाय हास्थायनायबो माखासे बाथ्रा थायो। बेफोरखौ जोङो मोनसे संबिजितारि मासियाव थानाय हिसाबै आं जि स्पिकाराव दं बे पस्टआ जाहैबाय कनस्टिटिउसनेल पस्ट। बेयाव थानाय हिसाबै जोङो जिहेतु राजखान्थि खालामनो हाया बा बेबायदि बायदिसिना सरकारनि खामानिखौ जों मावफुंनो हाया। बे हिसाबै माबाफोर थायोब्ला नाथाय जों सरकारनि नोजोराव लाबोनो हायो बा मानगेदेर मन्त्रि बिथांमोननो गिबि मन्त्रि गाहाय मन्त्रि बिथांमोननो जोङो बेफोर बाथ्राफोरखौ जनायनो हायो, खोन्थानो हायो, नोजोराव लाबोनो हायो आरो बेफोरनि सायाव राहा लानो थाखाय जोङो खावलायनो हायो आरो बिथोन होनो हायो। गतिके बे हिसाबै बे जोंनि रुटिन प्रग्राम। गतिके क'क्राझाराव आं दिनै बे हिसाबै बे हाबाफारिखौ खालामदोंमोन आरो जोबोरै गोजोननाय मोनदों बयबो फैनानै। आरो बेवहाय मोनसे मोजां इस्यु बयबो जोंनि सिनियर सिटिजेनफोर दिहुनदों। बे जाहैबाय आथिखालाव क'क्राझारनि जिथु मेडिकेल कलेज आरो सिभिल हस्पिटालखौ लानानै जि मोनसे बेले-बेजे नुजादों जे सिभिल हस्पिटालखौ रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ बन्द खालामनो नागिरदों आरो बेखौ गासिबोखौबो मेडिकेल कलेजाव लांनो नागिरदों। बेफोरबायदिखौ लानानै धरना बायदिसिनाबो जादों। अदेबानि आं बयखौबो दिनै फोरमायदों जे बेनि गुबै जाहोना जाहैबाय क'क्राझारनि मेडिकेल कलेजखौ जों जेरैखि जायाबाबो सिक्रिटि मोननांगौ, रिकगनेसन मोननांगौ आरो बेखौ मोननांगौब्ला मेडिकेल काउन्सिल अफ इन्डियानि मोनसे नर्म्स दं। बे नर्म्सआ जाहैबाय जे मोनसे मेडिकेल कलेज जानांगौबा बेवहाय 450निख्रुइ बांसिन बेवहाय बेमारिफोर बेवहाय थांनाय जानांगौ, बेमार नायजाहैनाय जानांगौ